हेलो गाइस माब्रै खबरफोरा I hope नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ बेसेबा गोबावसै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैनो हायैया sorry for being late बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जों मिथिगौ बयनिबो गोसोआव मोनसे सोंथि जाखांफैयो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टआ दाना मानो थैआं बरबां जालांखो मानो भिडिअ होथारला होननानै तो गाइस गाबोननि समाव जों नुजाफैगासिनो नोंथांमोननि गेजेराव मोनसे फुल इन्टारेस्टिं भिडिअनि गेजेरजों जोङो कन्टिनिउ खालामलांनो नाजादोंमोन किन्तु हायाखै किन्तु नाजाबाय थागोन जोङो सम आरो खाबुआ खामानिफोरा मालाबा जोंखौ हेंथा होयो तो गाइस नोंथांमोननि गेजेराव जों गाबोननो नुजाफैगोन गोजांनायजों बिसनायाव कम्बल जोमनानै उन्दुग्लेमना थानाय बोथोराबो सफैलायबायना बाबा जागोन फांसुएल जा बि फांसुएल मा फांसुएल जाम्बा समनि हाबाखौ समाव मावनायखौनो फांसुएल होनो आच्छा जिखियानो जा रायजोफोर गोदान बोसोराथ' सफैहां जाबाय हाबा जाखावनाय बोथोराबो सफैलायबाय ओमफ्राय बैसोफोरा थांदों लाइफआव जेबो खालामनो हायाखै बेखायनो दानिफ्रायनो सम मथे गावबा गावनि खामानियाव फकास होनानै मोजाङै पजिटिभ वेजों दावगालांबाय था रायजोफोर मानिबा सामथाय खिखंखाय मानिबा गावखौनो मटिभेशनेल स्पिकार बायदि मोनलायाखै बि नोंसोरो मोजां खोथा बुंबा सब समाय खेंख्रा उल्था बुंनो मोनाबा गोजोना ना हा जिउआ जोंनि दान्दिसेनिल' बेखायनो जेबो टेनसन लाना लाब गैया नो सिरियास बिन्दास थानांगौ फरायसा समाव बिदि बुंग्रा मानसियाथ' उनाव फस्थायो है जाबाय दे थौ थांसै गाबोन फैलायसिगोन गुसिंग्रानोबो देग्लाय हाबा खालामना होनांसिगोनलै हाबा खालामनाय गेदेर बाथ्रा नङा हिनजाव नागिरना मोननायासो गेदेर बाथ्रा जाबाय दानि जुगाव साला जेसेबांनो सुबुं अनजिमा बांदों सोरखौबा गोसोथोनो लुबैबाबो मोनला खम जारला सब बुकिं होनलाय माखौथो बुंदों हाग्रायाव बारलांनाय थास' बिबारखौनो नागिरनानै मोनला आरो सिख्लाफोरालाय न'आव बारनाय गलाप बिबारबावसो होनलाय जालालै नोंसोरसो स' गाइस बाय गाबोन नुलायगोन